Directorate Vigilance and Anti-Corruption Assamनि नायबिजिरनायाव फिन सासे मावफारिया हमजाबाय। आथिखालाव सरकारि मावख'फोराव Directorate Vigilance and Anti-Corruption Assamनि नोजोरा गोबां। रावबो सरकारि हाबा मावग्रा मावख'आरिफोरा माबा मोनसे हाबा मावनो थाखाय घुस लानो हाला। गोबां मावख'आरिफोरा घुस लानायनि दायाव Directorate Vigilance and Anti-Corruption आसामजों हमजानानै आयेन बायदियै साजा होजाबाय आरो दासिमबो नायबिजिर घुस लाग्रा मावख'आरिफोरखौ हमनाया सोलिगासिनो दंबावो। बेबायदिनो फिन सासे सरकारि मावफारिया घुस लानायनि दायाव हमजाबावदों। सिलचरनि एग्जिकिउटिभ इन्जिनियार PWRD मावख'आव हाबा मावग्रा सासे सुबुङा आयेननि बेरेखा रां लानायनि दायाव हमजादों। मुङा शिबास घोष, सासे कम्पिउटार अपारेटरनि हाबा मावग्रा। मिथिहोनाय बादिब्ला लेबार लाइसेन्स बानायनायाव शिबास घोषआ घुस लादोंमोन। बेखौनो खौरां मोननानै डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन आसामआ गोख्रों नायबिजिरो आरो नायबिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरिखौ हमनाय जायो। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।